बर' सानखान्थि इउटुब चेनेलसिम बरायनाय थाबाय। दिनैनि नैबे भिडिअआव रेशिय' एन्ड प्रपर्सन बा रुजुथाय आरो स्रें रुजुथाय बेनि खायसे प्रब्लेमफोरखौ जोङो खायसे सर्टकाट टेकनिक बाहायनानै बानायगोन। सल्युशन सुइथ सर्टकाट ट्रिक माने जोङो खायसे सर्टकाट टेकनिक बेजों खायसे एग्जाम्पलफोरखौ बा खायसे कुइसनफोरखौ जों मावफुंगोन आरो बेनिनो बे दिनैनिया जाहैबाय क्लास नाम्बार 1 गिबि क्लास। दा बे जाय रेशिय' एन्ड प्रपर्सन बेयो गुबुन गुबुन इन्टारभिउफोरनि जाय सिलेबास बेयाव दङ। दा बिदिन्थि हिसाबै SSC जायफोरा SSCनि थाखाय प्रिपेयार खालामबाय दं बिथांमोननि जिथु सिलेबास मेथामेटिक्सनि सिलेबासाव बेखौ रेशिय' एन्ड प्रपर्सन बे मोनसे टपिकआबो दं। दा आं गोबाव खालामाबालासिनो बे क्लासखौ जागायलांनोसै। दा नैबे रेशिय' एन्ड प्रपर्सन बेनि गिबि मोनसे सोंथि लाबाय, बेखौ जोङो सर्टकाट टेकनिकजों बानायलांगोन आरो सर्टकाट टेकनिकआ माबोरैहाय बेखौ आङो एग्जाम्पलजों नैबे एग्जाम्पलफोरजों दिन्थिलांगोन। दा बेयाव मोनसे सोंथि लाबाय जों गिबियावनो, इफ A by B is equals to 7/9, B by C is equals to 3/5, then the value of A is to B is to C is होनना बुङो। थामहिनबा जुदि A by B आ 7/9 जायोबा B by C आ 3/5 जायोब्ला अब्लाथाय A is to B is to C नि मानालाय मा जागोन बेखौ जों दिहुननांगौ आरो। दा अब्लाथाय बेखौ माबोरैहाय सर्टकाट टेकनिकजों बानायो आं खोन्थिनि। आं नैयाव सोंथियाव जि होदो बेखौ लिरना लाग्रोनि। ओरैनो आनजादावथ' डाइरेक्ट सोंथियाव नायनानै बानायनो हागोन। दा आङो बुजिनाय बायदियै लिरफिनदो। A by B इक्वल्स टु मा दं 7/9 दं आरो A by B आ 7/9 दं बेखौ लिरबाय आरो नै B by C आ 3/5 दं। B by C इज इक्वल्स टु बेसे दं 3/5 दं। अब्लानिया दा जों इयाव गिबि नायनो गोनाङा जाहैबाय मा, नैयाव माबा मोनसे बोखाव खोन्दो दं इक्वल्स टु माबा मोनसे बोखाव खोन्दो दं। बेयाव आगसिथिं बोखाव खोन्दो मोनसे दं आरो आगदाखै बोखाव खोन्दो मोनसे दं आरो ना, गासै समान समान होनाय दं। अब्लानिया नाय, दा इयाव जों नायनो नांगौ जे माखौ बेनि जिथु सोलायस्लु हिसाबै मा मा दं इयाव A B B C, थामहिनबा A B आरो C दं सोलायस्लुआ ना। अब्लानिया जोंहा बेयाव नाय नै मोनसे आरो नैबे मोनसे, बेयाव अबे मोनसे सोलायस्लुआ मोननैयावबो नुजादों बा कमन जाना दं। नैयाव A by B होननायाव B मोनसे दं, B by C होननायाव B दं, थामहिनबा B आ मा जाना दं नै मोनसेयावबो B दङ आरो नै मोनसेयावबो B आ दं। अब्लाथाय जों जेब्ला रुजुथाय ABC दिहुनगोन अब्लाथाय जों ABC लिरनाय समाव जाय कमन B दङ ना बै B खौ जोङो गेजेराव दोनगोन आरो A B C हा, नैबे B आ गेजेराव दं A B C। B खौ जों गेजेराव मानो होदो, मानोना B आ कमनै दं, नै बेयावबो B दङ नै मोनसेयावबो B आ दं, कमनै दं नालाय B खौ गेजेराव लादो। अब्लानिया जों एबार मा नायनोसै नै मोनसेयाव गिबियावनो A इक्वल्स टु मा दङ A आ 7 दं, बेनिखायनो A नि गाहायाव 7 लिर। B आ बेसे दं 9 दं, बेनिखायनो B नि गाहायाव 9 खौ लिर। एबार नै मोनसेयाव थांलायदो, बेयाव B आ बेसे दं 3 दं, बेनिखायनो B नि गाहायाव नैबेयाव 3 लिर। एबार C आ बेसे दं 5 दं, बेनिखायनो C नि नैबे गाहायाव 5 खौ लिरबानो जाबाय। अब्लानिया दा जों बे मोननै लाइन मोनबाय ना, ABC खौथ' लिरना लाखाबाय, ओमफ्राय A आ 7 नालाय A नि गाहायाव 7, B आ 9 नालाय B नि गाहायाव 9, B आ 3 नालाय B नि गाहायाव 3, C आ 5 नालाय C नि गाहायाव 5। दा बेयाव जोंहा मा जाना थाबाय मोनसे माने लांदां जायगा नुगोन आरो इयाव अबेयाव लांदां जायगा नुगोन जों नायनो थांब्लाथाय नैबेयाव नै C नि गाहायाव नैबेखिनिया लांदां जायगा जाना थाबाय आरो नैबे 7 नि गाहायाव नैयो लांदां जायगा जाना थाबाय आरो। अब्लाथाय बे लांदां जायगा मोननायाव जों माखौ होगोन, बेयाव जों अबेखौ फज'गोन, नै जे 9 दङ ना 9 खौ जोङो बेयाव लाना थांगोन आरो 9 खौ नैबे लांदां जायगायाव लाना थांगोन आरो थिग बिदिनो नैबे लांदां जायगायाव अबेखौ लाबोगोन जों नैबे 3 खौ लाना फैगोन, नैबे 3 खौ जों बेयाव लानानै फैबाय आरो। एबार जों मा नायगोन दाननो हायो नामा, नैयाव जे जों बेंखन सिन होबाय, नैयाव जे बेंखन सिन होबाय ना, बेयाव बे बेंखन सिनाव थानाया गावजों गाव रानलायनो हायो नामा बेखौ नायनांगौ। अब्ला जों नायबाथाय मा नुगोन नै 3 जो 9 खौ रानहरनो हायो जों ना। अब्ला जों 3 जो नैबे 9 खौ राननांगौ, नै 3 जो नै 9 खौ रानबा बेसे मोनबाय जों 3 मोनबाय आरो ना। नैबे 3 जो 9 खौ राननायाव 3 मोनबाय। बेनिफ्राय इयाव मोनसे खोथा फैगोन आरो, जाय रानग्रा सोर रानदो 3 आ रानहरदो नैबे 9 खौ ना, अब्ला 3 आ रानग्रा, अब्ला रानग्राखौ जों नायनांगोन नैबे रानग्रा 3 आ सोरनिफ्राय फैदो, बे रानग्रा 3 आ नै बे 3 निफ्रायसो फैदो नंगौना, नै 3 खौनो इयाव लाना फैदो, बेनिखायनो रानग्रायाव
जाय दंमोन इ रानग्राया जायनिफ्राय फैदो बेखौबो दाननांगोन जिहेतु नैबे थामा नै थामनिफ्राय फैबाय नालाय नै थामखौबो जोङो दाननांगोन आरो ना बेखौ दानबाय बेनिफ्राय जों दा मा खालामनांगो लास्ट स्टेपाव जों बेखौ सानजाबनांगो सिदा सिदायै दा सिनि थाखाय मा दं थाम आरो बा थाबायना बेनिखायनो 5 सानजाब 3 बेसे जागोन 15 थिग बिदिनो बिआथ' मा दङ नै थामाथ' दानजाखादो 9ल' दंना बेनिखायनो 9आनो डाइरेक्ट फैगोन एबार नैयाव एआव मा दङ एआवबो नै 3आ दानजाखादो 7ल' दं बेनिखायनो बे 7 बा 7आ बेयाव जागोन अब्लाथाय जोंहा फिननाया ओरै फैसिगोन आरो बेनिखायनो जोंखौ मा दिहुननो होदोंमोन A:B:C मोन ना बेनिखायनो A:B:C बेयो मा जागोन जोंहा एआ बेसे नै गाहायाव लिरना होदों आं इयाव लिराबालासिनो नै गाहायाव लिरनि एआ बेसे दं 7 नै एआव 7 होबाय नै is2खौ लिरबाय बिआ बेसे बिआ जाबाय नैबे 9 ओमफ्राय सिआ बेसेमोन 15 अब्लाथाय जोंहा फिननाया मा जागोन 7 9 15 जागोन अबे नाम्बार अपसनाव दं बियो 7 9 15 बे दं नैबे बि नाम्बार अपसनाव बेनिखायनो बि नाम्बार अपसना बेनि फिननाय जाहैबाय आरो ना एबार जोङो नेक्स्ट गुबुन मोनसे सोंथि लानि आरोबाव गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ मा if A:B is 2:3 B:C is 6:11 then A:B:C is अब्लाथाय बेयाव दहायनिया बोखावखोन्दोआव होदोंमोन एबारना बोखावखोन्दो होआखै इकुवेलनि जायगायाव इस होनाय दं इयावबो नै बोखावखोन्दोनि जायगायाव रुजुथाय आरो इसआ मा इकुवेलनि जायगायाव इस दं आरो ना अब्ला बेखौ जों साजायना लानि आं इयाव खोन्थिना होदो नाय बेयाव जों नायबाय A:B is इदि होनाय दं बेसे 2:3 दं ना A:B is 2:3 आरो मा दं B:C is बेसे दो 6:11 अब्ला जों इखौ साजायबा मा जागोन नैबे जिहेतु नैबेयो A:B दं नालाय इखौ जोङो मा खालामनो हायो बोखावखोन्दो खालामनो हायो बोखावखोन्दो खालामबा नै एआ गोजौआव थागोन बिआ गाहायाव थागोन आरो इस माने मा इकुवेल ओमफ्राय 2:3 दं अब्लानिया नै 2आ गोजौआव थागोन 3आ गाहायाव फैगोन बोखावखोन्दोआव लिरबा थिग बिदिनो इखौ बोखावखोन्दोआव लिरबा नैबे बिआ गोजौआव थागोन नै सिआ गाहायाव थागोन इस माने इकुवेल नैबे 6आ गोजौआव थागोन 11आ गाहायाव थागोन आरो ना अब्ला दहायनि बायदि फर्माव फैबायना इयो अब्लानिया दा जों इखौ नायनांगौ A:B:C दिहुननांगौ नालाय दा कमनखौ नायग्रो सोर कमन दं इयाव नैबेयाव बि दङ आरो नै मोनसेयाव बि दं अब्ला बिआनो कमन जाना दं मोननैयाव थामहिनबा ABC लिरनाय समाव मा फैगोन बिआ गेजेराव फैगोन ABC बिआ गेजेराव दंना मानो गेजेराव मानो होनबा बिआ इयावबो बि दं नैबेयावबो बि दं कमनै दं नालाय गेजेराव एबार जों फज'नांबाय एआ बेसे 2 दं एआ 2 बिआ बेसे दं 3 दं नेक्स्ट नै बिआ बेसे दं 6 दं नै गाहायाव होबाय सिआ बेसे 11 दं खेबसे खोन्थाना होबावदो एआ 2 एनि गाहायाव 2 बिआ 3 बिनि गाहायाव 3 बिआ 6 बिनि गाहायाव 6 सिआ 11 सिनि गाहायाव 11 दा इयाव जोंहा लांदां जायगा अबे थालायगोन आरो नैबे सिनि गाहायाव लांदां जायगा आरो नैबे एनि गाहायाव नैबेयाव लांदां जायगा थागोन आरो बेयाव जों मा खालामनांगोन लांदां जायगाफोराव नैबेहाय गोजौआव नैबे 3आ इयाव थांसिगोन नै 3आ इयाव थांबाय आरो नैबे 6आ इयाव फैगोन नै 6आ नैबेयाव फैगोन आरो ना अब्लानिया दा जोंना नेक्स्ट खामानिया मा जे नै जे बेंखननि सिङाव थाबाय नै मोनसे आरो नै मोनसे इ मोननैया रानलायनो हायो नामा बेखौ नायनांगौ जों गुबुनखौ नायनो नाङा गुबुनफोरा माबा दानलायनो हायो दानलायनो हाया बेफोरखौ नायनाङा मात्र नैबेयाव जाय जोंना बेंखन सिन मोननैयाव थाबाय बेखौल' नाय अब्लानिया नैबे 3जो 6खौ राननो हायो 3जो जों 6खौ रानबा बेसे मोनो 2 मोनो ना ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंखादोंमोन गिबि मोनसे प्रब्लेमावबो जे जाय रानग्रा एबा ना रानग्राया सोर नै गोजौनिया रानग्रा नैबे रानजाग्रा नंगौना नै 3आ रानग्रा नै 2आ रानजाग्रा अब्ला नैबे रानग्राब्लाथाय रानग्राया सोरनिफ्राय फैदो नैबे 3आ अबेनिफ्राय फैदो नै मोनसे 3खौसो इयाव लाबोदो जोंना बेनिखायनो रानग्रायाव मा जागोन नैबे 3आ रानग्रा जादों नालाय इ 3आ जायनिफ्राय फैदोंमोन इखौबो दाननांगोन थामहिनबा नै 3निफ्राय फैदों नालाय इ 3खौबो जोङो दाननांगोन आरो ना बेनिफ्राय दा जों सानजाबनांबाय दा सानजाबबा मा जागोन सिनि गोजौआवथ' जेबो गैला 11ल'सै ना अब्लानिया 11आनो फैबाय आरो बेयाव 3आथ' दानजादो बियाव 6ल' दं नालाय 6 फैबाय आरो एआव मा थाबाय एआव थाबाय नै गोजौआव 2 गाहायाव 2 थामहिनबा 2 सानजाब 2 सानजाबनांबाय जों 2 सानजाब 2 बेसे 4 अब्ला फिननाया 4 6 11 जागोन बेनिखायनो मा जागोन A:B:C दिहुनबा ना मा फैगोन एआ बेसे ओंखारदो 4
B आ बेसे ओंखारदो B आ ओंखारदो 6 C आ बेसे ओंखारदो 11 नैबे अब्लानिया जोंहा 4 6 11 बे जाहैबाय अब्लानिया जोंहा फिननाया बेनो जाहैबाय 2 नाम्बारनिया एबार गुबुन मोनसे सोंथि लाबावलायनि जों आरोबाव एबार गुबुन मोनसे सोंथि लालायबाय जोङो इयाव होदो if A is equals to 2 by 3 of B and B is equals to 4 by 5 of C then A is to B is to C is थामहिनबा मा दं जुदि A equals to 2 by 3 of B माने B नि 2 by 3 and आरो B equals to 4 by 5 of C थामहिनबा B equals to C नि 4 by 5 अब्लाथाय A is to B is to C आलाय बेसे जागोन बेखौ दिहुननांगौ आरो अब्लाथाय दा जों इखौ बोरै दिहुननि गिबियावनो जों एसे साजायना लागोन मा होदो A खौ A equals to 2 by 3 of B होनाय दं ना आरो नैयाव मा दं B is equals to 4 by 5 of C बेखिनिखौ होनाय दं A equals to 2 by 3 of B लिरना लाबाय B equals to 4 by 5 of C बेखौ लिरना लाबाय अब्लाथाय जोंहा मा जागोन इयाव नै इयाव जे आगदाखै जी दं 2 by 3 of B नालाय 2 by 3 जो B जो सानजाबना दं मानो होनबा of माने सानजाब नंगौना अब्लानिया जों मा खालामगोन इयाव आगदाखै 2 by 3 खौल' लाखिब्लाथाय B आ ओजानि A खौ रानफैगोन नै जाहाथे A दंखायो इखौ B आ रानफैगोन आरो ओजा 2 by 3 खौल' लाखिबा माखौ होनबाय आङो जे 2 by 3 खौ जों आगदाखैनो लाखिबा B खौ आगसिखै हरबा B आ A खौ रानफैगोन नै A खौ B आ रानफैबायना इदि थिग इदिनो इयावबो जों मा खालामगोन ओजा आगसिथिं B दंखायो जेब्ला 4 by 5 खौ आगदाखै लाखिना C खौ आगसिखै हरगोन C आ B खौ रानफैगोन नै रानफैबाय आरो 4 by 5 बिदि जाहैबाय माने जोंहा 4 by 5 खौ लाखिबाय आगदाखै of C दंमोन C खौ जोङो आगसिखै हरनाय लोगो लोगो B खौ रानफैगोन नै B खौ C आ रानबाय अब्ला जोंहा फर्माव फैबाय इयाव नायबा A by B B by C ओरै दं नालाय इयाव मोननैयावबो B आ कमन दं इयावबो B बेनिखायनो A B C लिरनाय समाव B आ गेजेराव थागोन A B C बेखौ लिरबाय अब्ला नाय A आ बेसे A आ दङ 2 B आ दङ बेसे 3 नेक्स्टआव इयाव B आ दङ बेसे 4 C आ बेसे 5 इयाव अब्ला इयाव लांदां जायगा सोर थालायखो आरो नैबेयाव मोनसे लांदां जायगा थाबाय आरो नैबे सेकेन्ड लाइनाव नैयो A आव लांदां जायगा थाबाय आरोना दा लांदां जायगाफोराव माखौ फज'यो जों नैबे 3 आ नैबे लांदां जायगायाव थांगोन नैबे 3 आ थिग इदिनो नैबे 4 आ नैबे लांदां जायगायाव फैगोन 3 आ नै लांदां जायगायाव थांबाय आरो नै 4 आ नैयाव फैगोन नै जायगायाव सरि नैबे 4 सो 4 इयो दे नैबे 4 जायो ए 4 नै 4 आ इयाव फैबाय आरो दा एबार जों नायनांगौ गिबियावनो नैबे बेंखनाव थानाय मोननैया गावजों गाव रानलायनो हायो नामा बेखौ नाय जुदि राननो हायोबा दानगोन राननो हायाबाथाय इदिनो थागोन दा 3 जो बोरैखौ राननो हाया बा 4 जो 3 खौबो राननो हाया नालाय इदिनो थाबाय एबार जों मा खालामनांगोन सानजाबनांगोन गाहायनिफ्राय गोजौखौ गाहायनिफ्राय गोजौखौ सानजाबबा मा मोनगोन 5 सानजाब 3 बेसे 15 थिग इदिनो 4 into 3 बेसे 12 ओमफ्राय 4 into 2 बेसे 8 अब्लाथाय जोंहा एन्सारा इ जाबाय 8 12 15 आ स' A is to B is to C खौ दिहुनबा नै A is to B is to C नालाय ना अब्लाथाय A आ बेसे 8 नै is to आ थाबाय B आ बेसे B आ जाबाय 12 is to C आ बेसे 15 अब्लानिया जोंहा 8 12 15 आ फिननाय अबे नाम्बार अपसनाव दं इयो 8 12 15 आ नैबे D नाम्बार अपसनाव दं आरो ना अब्ला जोंना बेबो थांबाय एबार जोङो गुबुन मोनसेयाव फैलायनि आरो 4 नाम्बाराव नेक्स्ट मोनसे सोंथि लालायबाय जों आरोबाव बे सोंथिया जाहैबाय if A equals to 1 by 4B and B equals to 1 by 2C then A is to B is to C is थामहिनबा जुदि A आ 1 by 4 of B आरो B आ जुदि 1 by 2 of C जायो अब्ला A is to B is to C दिहुननांगौ आरो मात्र इयाव of सोदोबखौ होआखैबाबो खिन्थु अफानो आरो इयो दै बेफोरबायदि अब्लाथाय जों बेखौ मावफुंबा ओरैबायदि जायगोन इयाव मा दं A equals to 1 by 4 of B दं आरो इयाव मा दङ B equals to 1 by 2 of C दं अब्लानिया इयावबो जों बोखाव खोन्दोआव लांबा ओरैबायदि जागोन इयाव आगदाखै 1 by 4 खौ लाखिबा B आ A खौ रानफैगोन नै A खौ B आ रानफैबाय ओजों 1 by 4 लाखिनायाव 1 by 4 जो B जो मा जायो जेबो गैयाबा सानजाब जाना थायो आरो ना बेनिखायनो 1 by 4 खौ लाखिनाय लोगो लोगो B आ ओजानि A खौ रानफैबाय नै थिग इदिनो इयावबो जागोन जेब्ला 1 by 2 खौ आगदाखै लाखिनो हागोन अब्ला B खौ C आ रानफैगोन नैबे ओजा 1 by 2 खौ लाखिबाथाय नैबे 1 by 2 जो सानजाबना थानाय C आ नै B खौ रानफैगोन नै B खौ C आ रानबायना बे थांबाय अब्लानिया दा जोंहा इयो फर्म फैबाय नालाय दा होमबाथाय इयाव
इ मोननैयाव नायनो थांबा बि आ कमन इयावबो बि दं नालाय बि आ कमन नालाय ए बि सि लिरनाय समाव जोङो बि खौ गेजेराव दोननांगोन ए बि सि बि आ गेजेराव थागोन मानो होनबा बि आ इयावबो दं कमनै दं बेनिखायनो गेजेराव अब्लानिया जों नायबाय ए आ बेसे 1 बि आ बेसे 4 सि आ बेसे बि आ बेसे 1 सि आ बेसे 2 नाय जाबायना ए आ 1 ए नि गाहायाव 1 बि आ 4 नालाय बि नि गाहायाव 4 ओमफ्राय बि आ 1 नालाय बि नि गाहायाव 1 सि आ 2 नालाय सि नि गाहायाव 2 अब्लाना इयाव जोंहा लांदां जायगायाव थाबाय गोजौआव नै मोनसे आरो गाहायाव नै मोनसे ए आव अब्लानिया जोंहा इयाव मा थायो लांदां जायगायाव नै बियाव थानाय G4 इयो नैबेयाव थांबाय आरो नैबे 1 आ नै आगसिखै नै लांदां जायगायाव फैबाय आरो बेंखनाव ना अब्लानिया जों मा नायनांगौ बिनि उनाव जे नै बेंखनाव थानाय मोननैया गावजों गाव रानलायनो हायो नामा दा जों 1/4 राननो हायो नाथाय 1 राननानै जेबो लाब गैया एखेयानो फैफिनो बेनिखायनो जेरै दं इदिनो थाथोंसै अब्लानिया जों नायबाथाय मा मोनगोन 2 सानजाब 4 8 आरो इयाव सानजाबबा 1 सानजाब 4 4 आरो इयाव सानजाब 1 सानजाब 1 1 थामहिनबा फिननायाव 1 4 8 स' जों मा दिहुननांगौमोन A is to B is to C A is to B is to C ना बेयो A आ बेसे 1 is to B आ बेसे 4 is to नैबे C आ बेसे 8 अब्ला 1 4 8 आ बेनि फिननाय बबे नाम्बार अपसन इयो इ दङ नैबे C नाम्बार अपसन अब्लानिया जोंना 4 नाम्बारा जोब्बाय नेक्स्ट जों गुबुन मोनसे सोंथि लानि आरोबाव एबार जों गुबुन मोनसे सोंथि लालायबाय इयाव होदोनाय if 2a is equals to 3b equals to 4c then a is to b is to c is अब्लानिया जों बेखौ माबोरैहाय सल्भ खालामगोन दहायनाथ' रुल्स टाइपआ बोखाव खोन्दोफोर दंमोन एबारना मोनथामबो समान होनना बुंदो 2a आ 3b जो समान 3b आ 4c जो समान अब्ला जों मा खालामनांगोन गिबियावनो 2a जो 3b जो समान लिर 2a जो 3b खौ समान लिरबाय 2a equals to 3b ससेखौ लिरबाय जों मोनसे आरो 3b जो 4c जो समान नालाय इखौ बेलेग मोनसे लिर 3b equals to 4c जों माबोरै लिरदो नै 3b आ गेजेराव दंमोन ना इखौ 2a जो खेबसे लिरदो 4c जो खेबसे लिरदो खावनै खालामना लादो जों 2a जो 3b समान नैबे आरो 3b जो 4c समान नै लिरना लाबाय ना एबार जों मा खालामनांगोन इयाव बोखाव खोन्दो खालामगोन जों माबोरैहाय a आरो b दं नालाय a खौ गोजौआव लिर नैबे b खौ गाहायाव लिर इनि उनाव ओरैबायदि खालाम a जो मा सानजाब दं a जो 2 सानजाबना दं बेनिखायनो नै a नि नैबे खनायाव 2 खौ होनांगोन ओमफ्राय नैबे b जो 3 सानजाबदो नालाय बेनिखायनो b नि नैबे खनायाव 3 खौ हो मानो होनबाथाय ओरै खेंस्ला सानजाबबा a into 2 2 सो फैफिनगोन आरो 3 into b थ्राइस b फैफिनगोन आरो ना बेनिखायनो जों इदि साजायना लाबाय a आरो b दं नालाय a आरो b खौ बोखाव खोन्दो खालामबाय a जो जाय थाफादेरबा सानजाबनानै दंमोन 2 बे 2 खौ a नि खनाजों खना होबाय आरो b जो जाय 3 सानजाबना दंमोन बै 3 खौ जोङो b जो नैबे खनाजों खना फज'ना होबाय थिग इदिनो इयावबो b आरो c दं नालाय b बाय c खालामना ला ओमफ्राय b जो 3 सानजाबदों नालाय b नि नैबे खनायाव 3 खौ हो c आ 4 जो सानजाबदों नालाय c नि नैबे खनायाव 4 खौ होबानो जाबाय आरो ना बेयो जोङो बिदि साजायना लाबाय b आरो c दं नालाय b बाय c b जो 3 सानजाबदोंमोन बेनिखायनो b आरो 3 खनाजों खना थिग इदिनो c खौ इयाव लिरदों नालाय c जो 4 सानजाबदोंमोन c आरो 4 आ खनाजों खना जाबाय अब्लानिया जों मा लिरनो इयाव b दं इयावबो b दं थामहिनबा b आ कमन नालाय a b c लिरनायाव b आ गेजेराव थागोन a b c लिरनायाव b आ गेजेराव थागोन अब्ला a आ बेसे a आ दं 3 b आ दङ 2 नैबेयाव b आ दङ 4 c आ दं बेसे 3 अब्ला इयाव लांदां जायगाया सोर थालायखो नै c नि गाहायाव मोनसे लांदां जायगा a नि गाहायाव मोनसे लांदां जायगाफोराव मा फैयो नै 2 आ फैगोन नैबे 2 खौ इयाव फज'गोन जों ओमफ्राय गाहायनिया नै 4 खौ नै लांदां जायगायाव फज'गोन आरो ना नैबे 4 आ लांदां जायगायाव फैबाय 2 आ इयो लांदां जायगायाव फैबाय दा नैबे बेंखन सिङाव थानाय जाय मोननै बियो गावजों गाव दानजायो नामा गावजों गाव रानलायनो हायो नामा बेखौ नाय दा जों नुयो नै 2 जो 4 खौ राननो हायो नैबे 2 जो 4 खौ रानबा बेसे 2 मोनबाय 2 जो 4 खौ रानबा 2 मोनबाय आरो मोनसे खोथा बुंखादोंमोन आं सिगाङावनो जे जुदि नैबे रानग्राया मा जायो जायनिफ्राय फैदो इबो दानजायो होनना बुङोमोन दा नैबे 2 आ सोरनिफ्राय फैदो 2 आ रानग्रा सोरखौ रानदो नै 4 खौ रानहरदो नालाय ना 2 आ रानग्रा जाबाय अब्ला रानग्रा 2 आ सोरनिफ्राय फैदो नै 2 निफ्राय फैदो बेनिखायनो नैबे 2 आबो दानजागोन आरो अब्लाथाय मा थाखो नायनि
C आवथ' 2 आ दानजाबाय 3 ल'सै नालाय 3 थाबाय B आव 2 आ दानजादो 4 ल' नालाय 4 थाबाय A आव मा दङ A आव 3 आरो 2 दं अब्ला 2 into 3 बेसे 6 फिननाया 6 4 3 जागोन स' A is to B is to C जोंखौ दिहुननो दे A is to B is to C A आ बेसे A आ जाबाय 6 is to थाबाय B आ बेसे 4 is to C आ बेसे 3 C आ जाबाय 3 अब्ला 6 4 3 आ एन्सार अबाव दं इयो C नाम्बार अपसनाव दं बे फिननाया ना अब्लाथाय बे मोनसे थांबाय एबार गुबुन मोनसे एखे रोखोमनि सोंथि लानि आरोबाव एबार गुबुन मोनसे सोंथि लाबाय जों एयो एखे रोखोमानो बानिजों जुदि 3x equals to 5y equals to 4z अब्ला x is to y is to z आ समान जागोन इदि होनदों माने इंराजिजों होनायखौ आं बर'आव राव सोलायनो हाखाबाय आरो ना अपसन होनाय दं अबे जायो बेखौ जों दिहुननांगौ अब्ला दहायनि बायदि जाबाय माबायदिमोन 3x जों 5y जों समान लिरनांगोन 3x equals to 5y हो ओमफ्राय बिदिनो नै 5y जों 4z समान 5y equals to 4z अब्ला जों मा खालामनांगोन इयाव बोखावखोन्दो ना ओजाब ओजाब बोखावखोन्दो माबोरै खालामगोन x आरो y नालाय x by y खालामना ला x जों सानजाबना दं 3 दा 3 खौ बहो नांगोन जों x जों नैबे खनाजों खना थिग बिदिनो 5 जों y सानजाबदो नालाय ना y जों 5 सानजाबनाय बेनिखायनो y नि नैबे खनायाव नै 5 खौ होनांगोन आरो बेयो थिग बिदिनो नै मोनसेयावबो लाबगोन जों मा लाबगोन y आरो z दं नालाय y खौ लिर z खौ लिर अब्ला जों नायनि जे y जे दंमोन 5 बेनिखायनो y नि नै खनायाव 5 खौ हो z जो 4 सानजाबना दं बेनिखायनो z नि नै खनायाव 4 खौ होबानो जाबाय अब्ला जोंहा फैबाय फर्माव बोखावखोन्दो जाजोब्बाय जेखिबो अब्लानिया जों मा जागोन ओरैबायदि होनांगोन जोंना x y आरो z दं नालाय ना इयाव अब्लाथाय इयाव नायबाथाय y आ कमनै दं इयावबो y दं इयावबो y कमन दं अब्लानिया y आ जिहेतु इयावबो कमन दं नालाय x y z लिरनायाव y खौ गेजेराव दोननांगोन x y z नै y आ गेजेराव थाबायना मानो होनबाथाय y आ इ मोनसेयावबो दं y आरो नै मोनसेयावबो y दं ना कमनै बेनिखायनो जोङो y खौ गेजेराव दोनबाय आरो दा x नि गाहायाव मा लिरनांगोन x आ 5 नालाय x नि गाहायाव 5 हो y आ 3 नालाय y नि गाहायाव 3 हो थिग बिदिनो नै मोनसेयाव y नि गाहायाव 4 लिरनांगोन मानो होनबा y equals to 4 इयो आरो z आ बेसे 5 बेनिखायनो z नि गाहायाव 5 लांदां जायगा हिसाबै मा थाबाय z नि गाहायाव मोनसे थाबाय नैबेयाव आरो नैबे x नि गाहायाव मोनसे लांदां जायगा थाबाय आरो ना अब्लानिया नैयाव मा फैगोन नै लांदां जायगायाव नै जे 3 गेजेरनि इ थांगोन आरो नैबेयाव लांदां जायगायाव नैबे 4 आ फैगोन नैयो बे 4 आ फैबाय दा एबार जों नायनांगौ मा नैबे बेंखन सिन सिङाव थानाया गावजों गाव राननो हायो नामा जों नुबाय 3 जों 4 खौ राननो हाया 4 जों 3 खौ राननो हाया अब्लानिया राननो हायाबा जेरै दं इदिनो थाबाय सानजाबनाल' होदो गोजौ गाहाय 5 into 3 15 बिदिनो 4 into 3 बेसे 12 आरो 4 into 5 बेसे 20 अब्ला फिननाया 20 12 15 आनो जागोन बेनिखायनो जों दिहुननांगौआ मा x is to y is to z दिहुननांगौ x is to y is to z अब्ला जों नायनि x आ बेसे x आ जाबाय 20 is to आ थाबाय y आ बेसे 12 is to थाबाय z आ बेसे 15 अब्ला फिननाया जोंना 20 12 15 अबाव दं फिननाया 20 12 15 आ नैबे b आव दं आरो ना अब्लानिया जोंहा बेबो बेनि फिननाय जाबाय अब्लाथाय जोङो 6 नाम्बारखौ फोजोबबाय बेनिखायनो आरो गुबुन सोंथि जों मावफुंबावलिया बेनिखायनो जुदि चेनेलखौ गिबि खेब नायदोबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअफोरखौ हानायमानि शेयार खालामनानैबो हो बेखौ जुदि हमना ला फेसबुक पेजाव नायबाय दंब्लाथाय फेसबुक पेजखौबो लाइक खालामनानै हो आरो फल' खालामनानै ला आरो फेसबुक पेजाव नायदोबाथाय आं डेसक्रिपसनाव इउटिउबनि जितु इउटिउब चेनेलनि लिंक होदो लिंकखौ दांनानै इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान गोदान गुबुन गुबुन टेकनिकनि सानखान्थिफोर आं लाबोबाय थागोन इन्टारभिउ रिलेटेड सानखान्थिफोरखौ दिनैनि थाखाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।